नोंथांमोना बे टाइटेलाव एबा थाम्बनेलसाव नुनानैहाय फट'फोरखौ सिनायखानो हागौ। आङो दिनैनि भिडिअ'आव सावरायनो फैदों जायनाखि जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायनाखि गावनि न'खरनि सायाव गावनि गथ' गथायनि सायाव अननाय गैयै बैसोरनि सायाव आङो दिनै सावरायनो नोंथांमोननि सिगाङाव लाइभ मावनो फैदों। मानो आङो लाइभ मावनो नोंथांमोनजों सावरायगोन। आङो बैसोरखौ बुंनो नागिरदों दि जायफ्रानाखि हाबा जाबाय जुलि जाबाय बैसोरखौ आङो बुंनो नागिरदों। जायनाखि बैसोरो जायनाखि जुलि जाबाय मैयाहाय आङो मोनसे भिडिअ' हरदोंमोन तामिलनाडुनिफ्राय। दा बे तामिलनाडुआव बिथांमोना खामानि मावोमोन जाहैदों। माने आंनोहाय मुंखौ मोजां खिन्थानाय जायाखै। आङो बिनि मुंखौ मोजां मिथिया। थेवबो आङो नोंथांमोननो बेखौहाय तामिलसाव होनानै नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। माने बिनो सासे गथ' दङ जाहैदों। माने दिखिया जुलिनि आरो मानसिया दिखिया जुलिनि माने तामिलनाडुआवहाय माने दाउ कम्पानियाव खामानि मावनो फैदों गावनि बिसायखौ लानानैहाय। ओमफ्राय दायो मा जाखो सासे गथ'खौ लाबोदों गावजोंहाय, ओमफ्राय सासे गथ'खौ न'आव गारबोदों। न'आव गारबोनाया न'आव दङ, ओमफ्राय सासे गथ'आ दा बेयाव दङ। दा बे गथ'आ हिनजावसा गथ'। बे गथ'खौ दा गारनानैहाय दाने क'क्राझारनि सासे हिनजाव गोनां हौवाजों बिजों दा खारनानै दं आरो। थांनाय 19 थारिख फेब्रुवारियावनो खारदों होननानै बुंदों बिथांमोना खोन्थानाय बायदिला। दा बहाय दंहैयो बेखौ मिथिया। माने लाइभआवथ' दङ, आं कमेन्टखौ जेबो नुवाखै दे। आइया लाइभआवथ' दङ, आङो नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नुनो मोनाखै। माने दाख्लै स्ट्रिक फैनायनिफ्राय आंनि कमेन्टआ एसे प्रब्लेम जादों, बेनिखायनो नुनो मोनाखै जानो हागौ नोंथांमोननि कमेन्टखौहाय। नोंथांमोना नायदों दाबो 17 जन नायगासिनो दं, ओमफ्राय 7 जना लाइक होबाय। दा आं बैसोरनि बागै ससे नोंथांमोननि र' आं केमेराखौ मोजां खालामग्रोनि। आंबो दा खामानियाव गैया दे। बैसोरनि बागैहाय माने आं बिसिनि थाखायल' सावराया, माने बैसोरनि जायफ्रानाखि बेफोरबायदि जुलि जाखानानैहाय न'खर गारनानै खारो, हौवायानो जा हिनजावानो जा, बैसोरनि थाखाय आङो डाइरेक्टलि दिनै लाइभआव खोथा सावरायगोन। नाथाय आं नोंथांमोननि कमेन्टखौ नुनाय नङा, बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोनावहाय। आंनि चेनेला दाखालि स्ट्रिक फैदों, बे स्ट्रिक फैनायनिफ्रायहाय कमेन्टआखौ दा आंनिहाय इउटुब कमिउनिटिया हाइड खालामनानै होदों। माने आंथ' अन खालामदों, नाथाय इउटुब कमिउनिटिनिफ्राय हाइड जानानै दङ आरो। बेनिखायनो आङो जानो हागौ कमेन्टखौ नुनो मोनाखै। नोंथांमोना कमेन्ट हरदों जानो हागौ। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नुयैनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। दा आङो बैसोरनि थाखाय खोथा सावरायगोन जायनाखि न'खर जानानै न'खर दानानै गावनि न'खरखौ सिफायनानै खारो, बैसोरनि थाखाय डाइरेक्टलि आङो खोथा सावरायगोन। बिसोरखौ जेबो रिसपेक्ट दोना आं दिनैहाय, जेबो सनमान दोना, होख्लायगोन आं बिसोरखौ सालाखौ। जेरै जोङो दुब्लियाव हालेवनो ट्रेक्टरखौ सोयोब्ला मोनसेबो आलि थालाङा, बेफोरबायदि होख्लायगोन आं सालाखौ साफा फारसेनिफ्राय गुदुं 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 साफा ब्रुं सालाखौ। आङो बैफोरबायदि मानसिखौ सैयादि जायनाखि गावसिनि न'खरखौ अनालासिनो गारनानै खारो, हौवायानो जा हिनजावानो जा, मोननैबो सोदोबाव आङो बुंगोन। जायनाखि बैसोरो गावसिनि न'खरखौ अनालासिनो, गावसिनि गथ' गथायखौ नायालासिनो, गावनि न'खरखौ नायालासिनो गावनि न'खरखौ गारनानै खारो, बैसोरनि थाखाय आङो दिनै बुंगोन फारसेनिफ्रायनो साफा। बिसोरो मानो गारनानै खारो आरो मानि थाखाय खारो, साला सुवादफ्रा, सैमाफ्रा, बिमा बिफायानो बेफोरबायदि फोरोङो खोमा, बेनिखायनो बिबायदि गारना खानो साला सुवादफ्रा। जायनाखि बेफोरबायदि न'खर सिफायनानै खारदों, न'खर गारनानै खारदों, बैसोरो साननो हागौ, है आंनि न'खरखौलाय मा लेवब्रा नोंलाय मिथिगौ, नोंलाय बेंज्लाय नार्जारिसो, नोंलाय इउटुबारसो, नोंलाय मा घन्टा मिथिगौ आंनि न'खरखौलाय, आंनि न'खराव मा जादों साननो हागौ। नाथाय खोनासं, बेंज्लाय नार्जारिया बुङो,
जुदि नोङो संसारनि दुखु जारलाखौ खर'आव रुजुनानै लानो हायाब्ला नों हाबा जानायनि जेबो मोन्थाय गैया। बेंग्लाय नार्जारिया बुङो। हाबाया माखौ बुङो? हाबा होनदों, हाबा। हा थफ्लाखौनो बा, फिखुङाव बा, खर'आव रुजुन होननानै बुंदों। माखौ बुङो हाबाया? मिथिगौ नोंसोर जुलि जादों, नोंसोर मिथिगौ। हाबा माने जोङो मोनफा मोनफा न'खरावहाय गावनि दफा दफा 6 बिगा 7 बिगा 10 बिगा बेफोरबायदिनो बयनिबो न'खराव हा थायो। हाबा होनदों, हा थायो। माने जों बे हानि सिङावनो जोङो, बे हानि सायावनो जोङो आबाद खेथि मावनानै संसार जायो। गावनि बिसि बिसाय गथ' गथायखौ लानानै बे हायावनो थानानै जोङो संसार खुङो। नाथाय हाबा होननाय लोगो लोगो न'खर जायो मानसिया। न'खर जानाय लोगो लोगो हाबा होनोब्ला हायाखौ बा माने संसारनि गासै दुखु जारलाखौ रुजुनानै ला होननानैहाय फोरमायनाय जायो। नोंथांमोना मिथिगौना मिथिया आं जेबो मिथिया, खिन्थु आङो दिनैहाय रागाजों बुंबाय दै। खिन्थु आङो बुंबाय दिनै रागाजों, खिन्थु आङो बेफोरबायदि गारनाखानाय नुब्ला जोबथार रागा जोङो दे। हौवायानो जा हिनजावानो जा, खिन्थु कन्ट्रल खालामनो हाया गोसोआ। नोंथांमोना बै हाबानि मिनिंखौ जुदि बुजियाब्ला नोंथांमोना जुलि जानायनि जेबो लाब गैया। गावबा गाव हारसिं हारसिं बुंखायो आं। हाबा होनदों जायखौ, हाबा होननाय लोगो लोगो नोंनावहाय संसारनि मोनसे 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 दफा दफा दुखु जारलाया नोंनियाव फैनो हागौ, नोंनि न'खराव फैनो हागौ। हयथ'बा हौवा हिनजावजों बुलायनो हागौ, हयथ'बा बिहाव बिखुनजोजों नांलायनो हागौ, हयथ'बा गामियारिनि मानसिजों नांलायनो हागौ, हयथ'बा बानलु संख्रिनि जालायनो हागौ, हयथ'बा थाखा फैसानि जालायनो हागौ। गासैबो दुखु जारलाया नोंनियाव फैगोन। हयथ'बा नोङो फिसा फिसौजों नोङो दावराव दावसिबो जानो हागौ। बैखौ बुंदों हाबा होननाय लोगो लोगो बै सोदोबा गासैबो हाबहैजोबो। बेखौ जोंनि मानसिफ्रा बांसिनानो बुजिया, सा साज्रां बुजियो। आरो बैफ्रावहाय बे मिनिंफ्राव जोंनि मानसिया गोसो होआ, गावनि गोरबो नोजोरजों नाया, सा साज्रां मेगनजों नायो। माने बैखौ माने बिनिखायनो बिसोरो बुजिनो हाया। हाबा होननाय लोगो लोगो नों गासै संसारनि जेसेबांनाखि खैफोद गैया, आंनि जिउआव जाहाथे आंनि जिउआनो खहा जाया, जाहाथे आंनि जिउआनो थाङा, बैफोरबायदि खहाबो नोंनियाव फैनो हागोन संसाराव हाबनाय लोगो लोगो। बेखौ बुंदों हाबा होननाय लोगो लोगो बैयो गासैबो जोंनियावहाय हाबहैजोबो। नोंनियाव आंनियावल' नङा, गासैनियावबो हाबो। बैयो संसार होननाय बुस्थुआ हाबा होननाय लोगो लोगो बै बुस्थुआ मानोथो बुंदों हाबा। हाबा, हाखौ बा होनदों, हाखौ बा। हाखौ बा माने खर'आव गासैबो संसारनि दुखु जारलाखौ नों रुजुननानैहाय न'खर खुंनो हानाय। जेब्ला नोङो बै संसारनि दुखु जारलाखौ रुजुननानै न'खर खुंनो हायो, अब्लासो नों गियानि आइजो एबा गियानि हौवा, सासे हौवा, सासे हिनजाव, न'खरनि माइनावफोर जानो हागोन। आङो बैखौसो नुहुरो डाइरेक्टलि। नोंथांमोना माखासेया सानदों जानो हागौ, मा गोदाव सोराव बोरमा फान्था बोरनाय बायदि रोमोनावना बेलायलै, बेफोरबायदि सानदों जानो हागौ। ओइ बाद हो बेफोरनि रोनावलाबायनायखौ, बेफोरबायदि सानदों जानो हागौ। नाथाय बे खोथाया सैथो। हाबा होननाय लोगो लोगो गासैबो जोङो संसारनि दुखु जारलाखौ रुजुननानै लानो हानांगोन। आरो नोंसोर आंनि खोथायाव फोथायाब्ला बोराइसाफोरनाव सोंनो हागोन। जोंनि संसार जानानै थांनाय जायनाखि बोराइसा फुराना जाबाय, नोंथांमोना सल' बायदिसिना खोन्थायो, बैफोरनाव सोंनो हागोन संसारा मा, हाबानि मिनिङा मा, बैफोरखौ नोंथांमोना सोंनो हागोन। खिन्थु आंबो एसे बिथांमोनजोंहाय खस लानानै फैनाय दै, बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंबाय आं बेखौहाय। खिन्थु आं सैखाया, बेफोरबायदि मानसिखौ आङो सैखाया। बैफोरबायदिखौ मोनब्ला मा खालामनो गोसो जायो आङो, सिफ्लिनो गोसो जायो आङो। एकदम दुनिया बाथानजों मैथाजों सिफ्लेनाय बायदि सिफ्लेनो गोसो जायो बैफोरखौ मोनब्ला। जुदि आङो खाथियाव मोनब्ला बैफोरखौ खनसे सोबायाबा आंनि आखाइया ओरै जानाया मावगानाय नङा। ओरैबायदि गोसो जायो आङो। नाथाय खाफालानो मोनदां आंनिया बैफोरखौ खाथियाव मोना। मानो मोनाथाय?
खाथियाव मोनजानो लुबैया साला सुवादफोरखौहाय हिन्जाव थानानैबो हिन्जाव गैयै बायदि हौवा थानानैबो हौवा गैयै बायदि साला सुवादफ्रा सैमाफ्रा आरो जोंनि बे माखासे बर' आइजोफ्रा जा दुगा दुगा आंखौ बखिबा होनो जोंनि बेंगलराव थानाय बे फालाराव मावग्रा आइजो बर' सिख्लाफ्रा नै एकदमबारे एब्रावहाय बेस्रांजोबनानै दं आंनिया दादुरा दादुरिनो बखिदोलाय एब्रावहाय साला सुवादफोर बेंगलराव फालाराव मावग्रा सिख्लाफोर मिथिगौ नोंसोरखौहाय 100% मिथिगौ आंखौ बखिनानै नाथाय आं जेबो बुङा दिनै बुंफ्रांगारबायला सयथिबो थोद साला सुवादफ्रा आंखौ मा होनोनो बे बेंगलराव थानानै सिख्ला जोंनि बर' सिख्लाफ्रा फालाराव मावग्राफ्रा है मबाइलाव ओरै नायनानै है सोरथो हौवाबा बेलाय मोखां खामफ्रामजोबलायनाय ओरै बुङो जाहैदों जाय खिथाहरग्राया खिथाहरो आङो फाग्लासो आं नामखौ लाया दे नामखौ लाया जायफ्रा नायदों साला सौथुजों गोसोआवहाय बिगुरफ्रा मोजां रायनो गोसो गैला गावसोरखौदि साला मा एफा मोजां मोजां दानानै हरदोंथाय साला सुवादफ्रा जा दुगा दुगा गावनि महरखौ लानानै खाथियाव मोननाय मोनब्ला सालाखौ जोग्गा खिफिगौ होलायगौ सालाफोरखौ सालाखौ मासदानि बिसोरखौबा मा दादुरा दादुरि एफा मोजां स्लिम स्लिम दानानै हरखो जोंखौबा मानो एफा बोसोरसे गाहाम दुगैलायै दानानै हरखो इसोराबा मिथिला एसे भिडिअ खालामदों आङो दा आङो एसे हाबबो नुलायलाङो कमेन्टखौथ' आं मोनसेबो नुखायाखै बिनिखायनो आं दहाय सिगाङाव बुंखाबाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थायो आरो खनसे बुंबावबाय आङो गोदान गोदान फैबाय नालाय खनसे बुंबावबाय आङो उननि सना नायगासिनो दङ मानो पसिस सना नायनानै थांखांबाय नामा पसिस सना नायनानै थांखांबाय माने लाइक होनानै थांबाय बिथांमोनसिम थेंकिउ लाइक होनानै थांनायनि थाखाय बिथांमोना जानो हागौ आंनि रावखौ खोनासंनो बायो बेनिखायनो लाइक होनानै थांबाय बिथांमोना लाइक होलांदोंथ' होमब्लाबो होनलांदोंथ' आं बारा गोबाव खालामा 12 मिनिट जाबाय नै माने बांद्राय गोबाव खालामोब्ला बरिं जायो नायग्राफ्रा बेनिखायनो आं बारा गोबाव खोथा बुंला आङो बुंनो सानोदि जायनाखि मैया आंनावहाय मेसेज हरदोंमोन भिडिअ हरदोंमोन आंखौ भिडिअ खालामनो थाखाय नाथाय आं बिनि सायावहाय भिडिअ खालामनो हायाखै आंनि बिजिनि थाखाय ओमफ्राय आङो दा इमारजेन्सिलि मैया मोनायावहाय आङो माहाजोना अर्डार होनायखाय नों खामानि मावनांला गुबुनाव नायदो होननायखाय दिनैहाय आङो फ्रि दङ बेनिखायनो आङो दिनैहाय नोंथांमोना बेखौ लाइभआव फैनानै शेयार खालामबाय दाबो आंनाव सम गैया भिडिअ खालामनो एडिटिं खालामनो बेनिखायनो आङो डाइरेक्टलि लाइभआव नोंथांमोननो बुंबाय खिन्थानानै होबाय जायनाखि तामिलनाडुआव जादों जाय दाउ कम्पानियाव थाहैनो बिथांमोना माने दाउदै खननोबो होननानै बिथांमोना फोरमायदों बिसिनि नामा मा मा आंनो खिथानाय जायाखै जायनाखि लाना खारदों बे बिथांखौ बुंदों बे सेंग्राया क'क्राझारनि हिनजाव गोनांखा होननानै बुंदों ओमफ्राय हिनजावा जाबाय दिखिया जुलिनि होननानै बुंदों आङो बिथांमोननि भिडिअखौ आं कालेक्ट खालामनो हायाखै जास्ट बिथांमोना आङो भिडिअ बानायनानै हरदों बे भिडिअखौ आङो आपल'ड खालामनानै होदों दा बिथांमोननि मान सन्मानखौ दानालासेनो बिथांमोननि रिकुवेस्ट खालामनाय बायदि आङो बिथांमोननि भिडिअखौ आपल'ड खालामना होदों आरो आङो बेवहाय जेबो बिथांमोननि थाखाय आंनि रावजों आङो सावरायदेरना होनो मोनाखै बेनिखायनो आङो बे लाइभआवहाय बेजों लोगोसे गासैबो जायनाखि गावनि न'खरखौ संहार खालामो बैसोरनि थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों न'खर गारनां खारनाय होनबाथाय हौवायानो जा हिनजावानो जा ओरैबायदि रागा जोङो ओरैबायदि सिमब्रिखाङो बिखाखौनो सौफ्लंजोबनो गोसो जाखायो नुबाथाय ओरैबायदि रागा जोंखायो दा नोंथांमोननोथ' मा होननानै फोरमायबावनो नोंथाङाबो फोथायोना फोथाया जायनाखि सोरबा सोरबा लाइभआव जायनाखि नायबाय दं बिथांमोनाव बेफोरबायदि दङ खोमा ओइ साला सुवादना दारनिंसोलैबो साननो हागौ नोंथांमोना गावनो बेबायदि साला सुवादना बेखायनो मालायखौ बुंबाबायनो रायबाबायनो रोंदों बेफोरबायदि सानग्रा जानो हागौ लाइभआव थानो हागौ बेखायनो क्लियार खालामखाबाय आङो जायनाखि साना नोंथांमोननि गोसो नाथाय गोसो होनानै बुंदों बेंग्लाय नार्जारिया बेफोरबायदिखौ सैया मानो सैया नोंथांमोना जायफ्रानाखि मिथिगौ कमेन्ट खालामनो हागोन फ्रि नोंथांमोननि थाखाय जायफ्रानाखि मिथिगौ
नाथाय आं बेफोरखौ माइ गाब गसेबो जुजाय गसेबो सैया दै बेफोरबायदि मानसिखौ जुलि जानो गोसो गैया हाबा लानो गोसो गैया लानाङा थाब फ्रि ओमफ्राय जोंनि बर'नि गेजेराव सोरबा सोरबा बिमा बिफाया ओरैबायदि गावनि फिसाजोआ 16-17 बोसोर जाबायथाय ओरैबायदि गोसो जायो ओरैबायदि बिजामादैनि आंखाल मानसि दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय आं नुबोबाय दे आंनि मेगनजों ओंखायनो बुंबाय आं नोंसोरखौहाय फिसाजोआ 16-17 बोसोर जा क्लास 9-10 फराय माला बिजामादै मोनगोन बिनिसो आंखाल फाग्लासो ओरैबायदि मानसि दं जोंनि गेजेरावहाय फाग्ला फाग्ला सम सम बे आं नुबोनायखौ गोसोखाङोब्ला मिनिनो ओंखारो आङो बैसोआनो जायाखै नोंनि फिसाजोआ क्लास 10आवसो फरायदों क्लास 9आवसो फरायदों दानो जुलिनि बाथ्रा ओरैबायदि माने न'आव जाहोनोनो हाले ओंखामानो गैलि थाखा फैसायानो गैलि फिसाफोरनो देलायनो होनो दानि सिख्लाफ्राथ' अनेक देलायोना गोजा गोसोम ओरैबायदि दामि दामि दङना बेफोरखौ होनो हाला मबाइला लाबाय 600-700नि हाइटेस्टनो हुइटेस्टनो लालाबायबाय सिम गंसे बख'ना होबाय हेल' हेल' फैसा नांगौमोन थाखा नांगौमोन उमुक बिदिसियाव थानाय सेंग्राफोरजों बेफोरबायदि फिसाजोफ्रा रायलायबाय गलिबाय गोसोफ्रा सेंग्राफ्राबो एसे एनै 500-1000 थाखा हरबाय बेजोंनो गलिबाय दा बेफोरबायदिनो अनेक मानसि गोजावगासिनो दं आरो ओमफ्राय बिमा बिफाफ्राबो बिजामादैनि आंखाल हौवाफोरनि गेजेराव बारा नुवाखै आङो फिसालाफोरनि गेजेराव बिहामजो लाबोनाय बिहामजो नांथारसिगौ होननायखौ आं बारा नुवाखै नोंथांमोना नुदोंब्ला कमेन्ट खालामदो खिन्थु हिनजावफोरनि सिटनाव आङो नुबाय आंनि मेगनजों बेखायनोसो बुंदों आङो दा जोंनि भारत गभर्नमेन्टनि रुल्सआवहाय संबिजितनि रुल्स बायदिब्ला जोंनोहाय नांगौ जाहैबाय हिनजावफोरनि बोसोरा 17निफ्राय 18 बोसोर आरो हौवाफोरनि बोसोरा 20निफ्राय 21 बोसोरावहाय जानो नांगोन अब्लासो नों भारतनि संबिजित बायदिब्ला भारतनि जोंनि इण्डियानि आयेन बायदिब्ला नोङो जुलि मोनगोन बैफोरबायदिखौ बारा नाया आरो बेफोरबायदि जुलि लानायजों मा खोथा नोङो मोनसे सोलोंथाइ नागिरग्रो नोङो मोनसे रोंगौथि नागिरग्रो बिनि उनाव जुलि जा नोंखौ रावबो बुङाखै दे जुलि दा जा ओरैनो बुरिनानै था ओरैनो बोरायनानै था नोंखौ रावबो बुङाखै नाथाय जोंनि बर'नि गेजेराव मा नुगासिनो दङ गगा मोनदोंलै खुगायाबो गन्थङाबो थेथे जायो रावफ्रानो फुथिनाय ना रावफ्रानो फुथिनाय ना गगा मोनगासिनो दङ जोंनि बर'नि गेजेराव मा जागासिनो दङ ओरैबायदि जागासिनो दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय रावबो इन्जिनियार डक्टर साइन्टिस्ट बेफोरबायदि जानायनि रावबो सोलोंथाइ लानो गोसो गैया आरो सोलोंनो गोसो गैया जोंनि बर'आ माय सोलोंनो गोसो दङ होनोब्ला सेक्स रिलेसन ओइ उमुकखौ भाइरेल खालामनांगौ ओइ उमुकखौ आं दिनैहाय थांनानै खुदुमहैनांगौ नों भिडिअ बानायनांगौ नों भिडिअ केमेरामेन जानांगौ आं उमुकखौ खुदुमहैगोन ओइ आं उमुकजों दिनैहाय ओरैबायदि सेक्स रिलेसन खालामगोन नों जुदि सिखावै केमेरा खेबनांगौ बैफोरखौ रावबो फोरोंनाङा जोंनो इन्जिनियार डक्टर रोंगौथि लेखा फरा फोरोंनो थाखाय मास्टार नांगौ नाथाय बैफोरबायदिखौ फोरोंनो जोंनोहाय रावबो मास्टारनि गोनांथि गैया आंनो हारसिं रोङो बाल नाङा आङो रावखौबो हारसिं मावहैगोन आं दिनैहाय बैफ्रावसो उन उन खारगासिनो दङ जोंनि माखासे जोहोलावफ्रा आङो बेखौ डाइरेक्टलि बुङो खिन्थु बे रावा नंखाय नङा जोङो रावखौबो नाङा सेक्स रिलेसन खालामनो थाखाय मोजां मोनलायनो थाखाय लेखा फरा फरायनो थाखाय इन्जिनियार फोरोंनो थाखाय डक्टर फोरोंनो थाखाय जोंनो मास्टार नांगौ सेक्स रिलेसन खालामनो थाखाय जोङो मास्टार नाङा मानो नाङा
नाथाय जोंनि बर' जोहोलावजोफ्रा बेयाव बांसिनै खारगासिनो दङ दै 100नाव 80% 90%आनो बे लाइनाव खारगासिनो दङ बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय रोखा बुङो खिन्थु बियो 100% आं गोसो जानानै बुंनाय नङा खिन्थु संसारा दिन्थिलांगासिनो दङ बबे लामाया बबेजों थांदों आं बारा गोबाव खोथा बुंनो गोसो गैला 20-21 मिनिट जाबाय खोथाया बुंनाय मानि लावो आरो दंबावसोमोन नाथाय आङो जेबो खोथा बुंनो गोसो गैला दा दिनै जेनाखि आं खोथा बुंबाय बेखिनियानोसै आङो बेयावनो फोजोबबाय नोंथांमोननि गोसोआव दुखु मोनहोदों ना मोजां मोनहोदों आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंथांमोना दा आं लाइभ बन्द खालामनायनि उनावहाय कमेन्ट बक्सआव जानायब्लानो जाबाय आङो बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गासैखौबो फोरमायखाबाय आङो दा लाइभ थानाय समावहाय आङो कमेन्ट नुनो मोनाखै बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायो जायनाखि लाइभआव दङ नोंथांमोना आं लाइभ बन्द खालामनायनि उनावहाय आंनो कमेन्ट होनो हागोन लाइभनि उनावहाय कमेन्ट आंनाव फैगोन सफैगोन दा लाइभआवहाय जेबो कमेन्ट सफैयाखै मानोना आंनि चेनेला स्ट्रिक नांनानै दङ 3 मासनि उनावसो खारगोन बेनिखायनो आङो कमेन्टखौ नुनो हायाखैबो जानो हागौ बेयाव लिरदों डाइरेक्टनो कमिउनिटि गाइडलाइन डाइरेक्ट बेयाव लिरदों बेनिखायनो आङो सानदों जेनाखि स्ट्रिक फैदोंना आंनावहाय बिनि थाखायनो आं कमेन्टखौ नुनो मोनाखै आङो बेखौ डाइरेक्ट आंनि गोसोजों मोन्दांथि खालामदों आरो दा बेखिनियानोसै अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि लाइभआ आङो लाइभआवनो बुंबाय भिडिअ इडिट खालामनो सम मोनैखाय नोंथांमोना मा सानो मा साना बे नोंथांमोननि सायाव थाबाय नाथाय आंथ' सानो जेनाखि आङो बुंदोंना बियो रियेल नाथाय नोंथांमोननि गोसोआ मा खिथायो आं मिथिया नाथाय आं बुंनाया मोजां जादोंना गाज्रि जादों बेखौ बिजिरनाया नोंथांमोननि सायाव थाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो आङो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजोंहाय